खुलुम हरग्रोनाय थाबाय गासिबो निउस चेनेल नोंथांमोननिसिम दिनैनि बे हाबाफारिया जोंना बसाबिल गामियाव जोबोद मेहेरगोनां हाबाफारि जे हाबाफारिखौ नार्जारि फार्मा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो मावगासिनो दङ जे गामि गामियाव हाबनानै आयुर्वेदिकनि जे ट्रिटमेन्ट आरो खाना फोथायनायनि जे ढौ जोंनि गामि ओनसोलफ्राव बिनि माखासे एवारनेसखौ जों नार्जारि फार्मा खालामगासिनो दङ दा दिनैबो जे बेबायदि असिलायैनो बसाबिल गामियाव बसाबिल अन्थाइबारि गामियाव मोनसे जोङो आयुर्वेदिक मेडिकेल ट्रिटमेन्टजों लोगोसे मेडिसिन डिस्ट्रिबिउसन हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंनि बे ओनसोलनि गासिबो गियानि आरो बुद्धिजीबि बिथांमोना आंखौ बहुद सहाय खालामदों लोगोसे जोंना गावबुरा बिथाङाबो जोंनि बे मेडिकेल केम्प लाबोनायखौ बिथांमोना बाख्नायदों आरो बेबायदिनो डिमान्ड होबावदों सराइबिल ओनसोलाव इसिबांनाखि जोङो गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय मेडिकेल जेसे सापर्ट मोननांगौमोन जों मोननो हायाखै बेखौ बिथांमोनहा बुंदों जेसेबां मोननांगौमोन आरो जेसेबां जोंनि ट्रिटमेन्टआ जानांगौमोन गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बिथांमोना दासिमबो मोजां रोखोम मोननो हायाखै दा बेनिखायनो आं खावलायहरदों जिहेतुके आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जोंनाव गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय मोनसे परम्परा बेयो बेसेबां बोसोर सोलिबोआमोन जों बेखौ बुंनो हाया दा आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जादों जोंना पार्मानेन्ट सलुसन जे सलुसना जोंनाव खनसेनो हामथायनायनि मोनसे राहाया दङ दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गासैबो बे ओनसोलनि जाति धर्म भाषा बयबो बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि देहानि थाखाय ट्रिटमेन्ट लानो थाखाय आं माखासे एडभार्टाइजमेन्ट होनाय जाखायो सम सम बे एडभार्टाइजमेन्ट होनाय जायगाफ्राव थांनानै बिथांमोना जाहाथे गावनि ट्रिटमेन्टखौ लानो हायो लोगोसे जोङो देहाखौ थिग खालामबासो जोंनि मावनाय दांनाय जोंनि गोसो आरो मेलेमा सुख सान्ति खामानि मावनो हायो जुदि सुख सान्ति मावनांगौब्ला देहाखौ जुदि जोंहा थिग गैयाब्ला जोंनि मावनाय दांनायाबो सुख गैया जालाङो दा बेनिखायनो देहाखौ थिग लाखिनोबा देहाखौ गोरा लाखिनोब्ला जों जगाबो खालामनांगोन जों आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौबो जोङो सोलिनांगोन लोगोसे जोङो जोंनि देहाखौ गोरा खालामनानै संसार जानायाव जाहाथे जोंनो बोलो फैयो जाहाथे संसार जानायाव जोंहा सान्ति सुख फैयो बेखौनो आङो दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलनि दायै गासैबो समाजखौनो आङो गाव गावनि देहाखौ गोरा लाखिनो थाखाय आं खावलायहरदों दिनैसिम जोंनि मेडिकेल केम्पआ बे जायगासिम 19टा जाबाय दा आंनि टारगेट दङ नार्जारि फार्मनि जानानै जे 50टा जायगायाव जोङो मेडिकेल केम्प खालामनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बे थांखिखौ जोङो लासै लासैनो सर्ट टाइमनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ दा बर्तमान जों दंफायो डक्टर हिमांशु बुजुर बरुवा बिथाङा APSC आव जिहेतु पास जानानै दिनै माजुलियाव 20 बेडेड सिटनि सासे इनचार्ज दा बिथाङा जोंजों लोगोआव मावफायो लोगोसे डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो APSC आव पास जानानै दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि बिथाङाबो सासे रोंगौथि गोनां डक्टर बिथाङाबो जोंनि टिमाव हाबफायो बिथांमोना जगा गुरुकुल आसामनि जानानै आंजों सहाय खालामफायो